गोनां गाहाय नेहाथारि जोंनि सिबिजाथाव बुदावला बर' बिथां बुदावला दैमारि बिथां आरो जोंनि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन जोंनि लाइमोन बाथौ आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बे सावराय मेलाव नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां थान्दै नोंथांमोन आं एसे लेट जाबाय 12थामोन समा रङियायाव मोनसे बाथौ महामेला आरो बिसिनि बियाबनि आनसलिकनि सिलभार जुबिली जाबाय थादों गतिके बेवहाय हांख्रायबाय थाहरनायलाय आं दिनै थारिख हरनानै थांब्रबनाय जादोंमोन बेवहायनो एसे रङियायाव गोबाव जाबोदों आरो जोंना एसे लेट जायो आं बुंबाय थाखायो जे जोंना इसोरासो नेनांगौ नालाय बिसोरखौ बुंहरदोंमोन 10थायाव थाङै थुङै माने मानसिफ्रा 11थाबावबो सफैयाखिसै खिन्थु भेरगावआव आं फैनांगौखाय जास्ट रायदावनानै फंनैसो खोथा बुंनानै आङो फैग्रोबाय बेवहायनो फैनायाव फुजा मालाय जानाय गारि थांलाय फैलाय अबे आंनिखौ मानिबायनो नङा होमबा बयबो गतिके थाबथा थुबथाय लेटै सफैबाय गतिके बिनि थाखाय आङो निमाहा बिबाय दा दिनै बे सावरायमानि जिथु साबजेक्ट बे जाहैबाय बाथौ धोरोमनि मान थाखो आरो बिनि इयुन रैखाथि आं जेब्लाबो बुंबाय थादों जे मान थाखो बे मान थाखोआ जोंना रावजोंबो सुजायै रुजुजायैखा आंथ' रायलायनांगौ दं होननानै साना आरो रायलायनांगौ दं होनोबा जोंहा गावनो गाव सन्देह थानाय बायदि जायो जोंहा माबा सन्देह दंबावो नामा जे बाथौ धोरोमनि स्टेन्डार्डआ बिराद लेस स्टेन्डार्ड गैयै नामा आंनिब्ला बेजों समान स्टेन्डार्ड रावनियाबो गैयासो बे आंसो साननाय नोंसोर साननो हायो ना हाया बे आलादा बाथ्रा बबेनि ओंथि गैया आरो बबेनि ओंथिया लजिक गैया लजिक थानांगौ बेखौ जुदि आं होनदों माबा मोनसे बुस्थु बिनि मोनसे जुक्ति थानांगौ दा बाथौ धोरोमनि बबे ओंथिया जुक्ति गैया लजिक दंखाजोबो गासिबो आरो बे लजिकआ इउनिभार्सेल ट्रुथ दिनै रावबो मानसिया बे जिनिसखौ नंखाय होननानै बुंनो हाया बरंस बा नोंसिना माथो बेसिम दंबावो जोंनाथ' बेसे जेबोआनो गैया आगोलाव मानसिफ्रा सानोमोन जे बाथौ धोरोमा बर'फ्रा दाउसा फारौ हाथारनायजोंनो जोब्बाय सिजौ दंफां गायो सिजौ दंफां आलारि बाथि सावो बेजोंनो जोब्बाय नाथाय जे बे जेब्ला दा लासै लासै प्रकाश्य भाबै ओंखारबोबाय जे सिजौआदि दंफांल' नङा दंफां महरै बे जे गोबां बाथ्रा दिनै जोंनो फोरमायदों बेहादि मोनसे ओंथि दं मिनिं दं बे बुस्थुफोरखौ मोनथिनानै दिनै मानसिफ्रा गोमोहाबबाय बाथौनि बान्दोआदि बोरमा मोसौ जानो हायैनि बेरा नङा बे बाथौ दुमदिंनाया दिनै बेखौ लासै लासै मानसिफ्रा मोनथिहांलांबाय बे जोंनिबो भुल जोंबो खोन्थायामोन नालाय तकियाव लागे होनो नङा होमबा तहाथ' रैला किए तकियाव लागे जोंनि गोरोन्थि दंमोन जोंनि बुस्थुखौ जोंनि सिफियावल' लानानै दोनबाय थानो नागिरो जों मालाय होनो नागिरा दाबो खिन्थु जोंना माखासे बाथौ धोरोमाव मावग्रा माखासे मानसिफोर दंबावो माने मालायनो बिलाइनानै होनो तान मोनो बुजिबाय हागौ माने खोन्थानांगौ आं माने कृपन जानांगौ कृपन जाथारनो नाङा नों जेखौ सानदों नों जेखौ मोनदांदों नों जेखौ मोनदों खोन्थानांगौ खोन्थाब्लासो ना प्रसार जागोन प्रसार जायोब्लासो ना मानसिया आसरित जागोन आसरित जायोब्लासो ना नायनो फैगोन सन्मान होगोन नैबेनो स्टेटासा दंखायो जोंसो लाजियो जे जोंनिखौ एसे मालाया माबा सानगोन नामा खुनु साननांगौनि बाथ्रायानो गैया बिनिफ्राय माखासे बेलायाव जों सेमिनार सावरायगासिनो आं दहायबो जोंहा मानगोनां गहिन बसुमतारी बिथांमोना बुंदों जे दा बेयाव गायसनबा इसिबां आरो सेमिनारनि गोनांथि गैथ'ला गोनांथिया मायाव जादों
सिजौखौ गायखांनानै हाग्रा रज'बाय नामा बेराया बायबाय नामा मानसिफ्रा बाथिखौ सावना सावाखै फुजिनायखौ लाखिदोंना लाखिबाय थायाखै आरो फुजिदोंब्ला माबायदि फुजिदों नियम खान्थिफ्राव माबाफोर बे फुजिनाय जिथु सिस्टेम आं होननाया नियम फिसा फिसा मानसिया माखौ लाजियो आंनाबा जाना जाया आजिखालि दौरि सौरि थाजोब्बाय आसारि थासारि नङा होमब्ला ओंखायनो एसे दाउट फैयो सोरबा नुफैबा आंखौ माबा सानगोनदां मावलानो ओमफ्राय गिनानै जों मानसिखौ सिगिनाङा लासै नुयोब्ला जों बेखौ मिनिनोबो नाङा दस्राबो साननाङा शिबाया मोनथिफेरा खुनुरुखुमबाबोथ' सिजौ दंमोन फांसे गायबाय बेनो जोंनि थाखाय धन्यबाद नंगौना नङा जों थेंक्स होनांगौ बेखौ जों एनकारेज होनांगौ सिजौखौ गायबाय र' बेरा दुंब्ला आं सासे लाबोनानै होफैगोन नोंस्रानो बुजिबायना बाथौखौ दुमनानै लानांगौ जोंनो लेंबो मालाय औवा गथायना होगोन मा नियम माब्रै बिस्रानि न'खरखौ लाफानानै देखायनानै होदो बाथौखौ दुमना होदो स्रायनो र' सावनायाव आं गाबोन फैगोन नोंसिनाव आं खोन्थागोन बबेखौ सावग्रोनांगौ आच्छा आरम्भआ मा बेबोथ' खोथाना बाथिखौ सावग्रोगोन ना धुपखौ सावग्रोगोन ना बिबारखौ होग्रोगोन ना आरजखौ गाबग्रोगोन माया मानिफ्राय मा जाबोयो नङा होमबा बेखौबोथ' मोनथिया नोङो माखौ सावग्रोनो माखौ खांग्रोनो माखौ माग्रोनो सासे मावजेनग्रा मानसि बिनि थाखाय बेसेबां मोनसे गिसं गासं आरो बेवहाय आफा बोराइ बाथौखौनो दंथारो होननानै नोंहा मोनसे फोथायनाय थाबाय बे नोंखौ नुगासिनो दं दाय जासिगोनदां गोरोन्थि जासिगोनदां नैबे जिनिसखौ जोंहा फोरोंनांगौ थिग खालामनांगौनि दा सम जाबाय आरो बेफोरखौ जाहाथे फुरा फुरि भाबै मोनसे नियमनि गेजेरजों खालामनांगौ मालाबा जोंहा बितर्क जायो जोंनि वाट्सएपफ्राव ग्रुप दं बेखौ एसे बितर्क जायो दा मैया रङियावनो बेसेबांबा फ्लेगखौ बुरजा होथारलायबाय मैया बुजिबाय बेखौ लानानै एसे सासे सानैनि गेजेराव जालायबाय नङा होमबा बेफोरखौ जोङो बाराद्राय बायह्रायाव समालोचना खालामालासिनो न'आवनो जों सुस्रानांगौ न'नि प्रब्लेम बियो बेखौ मालायनि खोन्थानो थाखाय नङा गतिके बे धर्मआ जाबाय जोंनि बे धर्मआव खुथि नाथि गेना गोरोन्थि माबाफोर जायोबा बेखौ मालाया फोसाबा सोर फोसाबगोन जोंसो फोसाबनांगोन आरो बेखौ जों मालायनो मोनथिहोनो नाङा मालाबा बाथौ दुमनाय मानाय मालाबा बाथि सावनाय उल्टा पाल्टा बेखौ लानानैबो जोङो समालोचना खालामो सोरबाया जुदि जायाखैबा साननांगौ बेयाव आंनिनो गोरोन्थि मानो आं फोरोंहैनो हायाखै आं बुंहैनो हायाखै गावनि मोनसे भुल साननांगौ जों बाथौ गौथुमा सौहैयाखै जों सेमिनार लादों रायलायदों रिजुलेसन लादों माखासे लेखा बानायदों खिन्थु बै न'खराव जोंनिफ्राय रावबो सौहैयाखै गतिके जों सौहैनांगौखौसो साननांगौना साननाङा हाबाब सिबायफ्रा खुनु जोंनि सुबुरुन मोनाजासे जोंखौ लामा नायाजासे जोंनि सायाव सोनाराजासे जि हायो गावसोर खालामगासिनो दं गतिके बेवहाय थांथारनानै जोङो सहाय हैनांगौ खारन जोंबो रावबोथ' मोनथिया जोंथ' रावबो गुरु नङा जोंथ' रावबो बाथौ बिख्यात नङा होमबा खारन हाजार बोसोर गेप जोंनि धोरोमा गतिके फैयै दा बे जिनिसखौ बैयाव एसे सोलायदों बैयाव एसे सोलायदों बैयाव एसे सोलायदों बेखौ जोङो दा जि जाबाय मोनसे इउनिफर्म माबाजों थांनांगौ होननानै दा बानायगासिनो दं एसे संशोधन जेखौ एसे गाज्रि नुदों बेखौ नांला जेखौ एसे मोजां नुदों सोरनियाबा बेखौ लाजायो बेबायदि जों दा संशोधन खालामगासिनो दं रावबो अस्ताद नङा रावबो जों दिनै आबिष्कार खालामनो हाया खिन्थु बेखौनो नायनानै जोङो बुंनांगोन जे नैबेखौ जों बोरै खालामो जेरै दा जोंहा जिखिनि जों दा लेखा लिरबाय आं लेखाफोरखौ फरायदों गोबां जोंहा कारेक्सन खालामनांगौ दं वाबा वार्डआ भुल आच्छा बे भुल मन्त्रखौ बुंफ्लाङोबा मा जागोन भगबाना भुल खोनायोब्ला बबेबा सेन्टेन्सआ भुल सेन्टेन्सै बुंफ्लाङोबा नों मा जागोन सोदोबाबो कारेक्ट नङा सेन्टेन्सआ कारेक्ट नङा बबेबा मायाबा कारेक्ट नङा बेखौ जों इमिडियेटलि थाबैनो फोसाबनांगौ जों बे रायलायबाय थानानै जाया थाब जों बेफोरखौ फोसाबलांबाय थानांगोन जिहेतु जों दासो आरम्भनि गतिके जाय गोरोन्थिखौ खालामा बेखौ जों दाय होजाया मानो दाय होजाया बेबो गाव जि हायो गावनि लेभेलनिफ्राय सेस्था खालामनानै जोंखौ बेखौ बानायनानै होबाय प्रत्येकटा समाव प्रत्येकटा मानसिनि जितु अबदान बे अबदाना जोबोद भेलु गोनां खारन बै समाव बेनोमोन नङा होमबा खिन्थु दिनै 25 बोसोर जानायनि उनाव जोंहा बेखौ मोनखांनानै आरो माखासे लेक्सार खोनानानै आरो माखासे लेखा फरायदेरनानै आरो माखौबा नुनानै गाव रोंखांनानै बै जोंनो जायफ्रा बे लेखाखौ सुजुनानै होदों
जायफ्रा दांग्रोम सिग्रोम नागिरनानै बेफोरखौ बुथुमनानै मोनसे पूर्णांग भाबै आफा बोराइ बाथौखौ सिबिनायनि जोंनो मोनसे सिस्टेम खालामना होबाय जाबाबो जायाबाबो मोनसे लेभेल बे नङामोनब्ला दिनैनि लाइमोना बबेनिफ्राय आरम्भ खालामनांगौ बबेनिफ्राय जों जुरिनोमोन गतिके बिसिनि अबदाना खम नङा गतिके जों बिदिखौ समालोचना खालामालासिनो जों माखासे जिनिसखौ सुज्रायनानै जों थि खालामनांगौ मोनफा मोननै एसे मिलायै कयेक्टा थानाय बेबो स्वाभाबिक बेफोरखौ जों बाराद्राय हमलायबाय थानो नाङा खिन्थु खोथाया जाहैबाय इन प्रिन्सिपल बाथौ होननानै बुङोब्ला जोंनि बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला बे बाथौ धोरोमनि जेफोर नियम खान्थि बे नेम खान्थिया जोंहा मोनसे इउनिफर्मिटि थानांगौ बिनि उनाव नों मा खालामो न' सिङाव नोङो मा खालाम नों लोखि फुजा नै दा लोखि फुजा होगोन मानसिफ्रा लोखियाबो जोंहा गैखाया होनबा खिन्थु जोंनि बाथौ धोरोमाव जोंहा बेबायदि एक्सट्रा नियम दिनै गैया जे जोङो मालाबा सानाव लोखिखौ फुजिनि मालाबा समाव जों मोनसिं बोराइखौ फुजिनि मालाबा समाव जों सि बोराइ सि बुरैखौ फुजिनि बेबायदि जिखिनि गुरु दं जेरै माने भगवान ब्रह्मा विष्णु महेश्वर आच्छा बिनि उनाव फैबाय नोङो हनै सोरबा दुर्गा सोरबा पार्वती सोरबा माने मा विभिन्न रूप काली बिनि उनाव फैलायबाय नोङो सरस्वती लक्ष्मी मनसा गणेश नानान बानान होमबा सिस्टेम बै वैदिक मुगानिफ्राय बेफोर आलदा लाइनाव आलदा शक्तिखौ आलदा दिनाव माबा मोनसे कारनि थाखाय फुजायो दा दिनै दुर्गा फुजा जागासिनो दं दिनैनि दुर्गा फुजाया मान जाखो जे जेब्ला रामा सीताखौ उद्धार खालामनो रावणखौ ध्वंस खालामनो थाखाय बिनि नगर बे मानसिखौ रावणखौ ध्वंस खालामनो थाखाय शक्ति नांगौनि थाखाय बियो बे दुर्गा फुजाखौ होदों आरो बे दुर्गा फुजाखौ मानि थाखाय शक्तिशाली ना मोनसिखो महिषासुरनि जिथु अयनाय अत्याचार बै समाव बेखौ रावबो फोजोबनो हायाखिसै खुनु मोदाय दावदाय रावबो हायाखिसै आरो हायैखायनो गासैबो लोगो नांनानै बेनो समस्त शक्तिखौ बिमा दुर्गानो होनानै बिमा दुर्गाया महिषासुरखौ होसो नागिरनांगोन लास्टआव बेखौ ध्वंस खालामनो हत्या खालामनो बिनि अपार शक्ति गतिके रामासो आरम्भ खालामदों माबानि फुजाखौ मा होनो दुर्गानि फुजाखौ आरोखि माने बेवहाय थांनो थाखाय आरो रावणखौ फेजेननो थाखाय बेनो अपार मोनसे गिदिर शक्तिनि प्रयोजन जादोंमोन आरो बियो होनबा दुर्गानि फुजा होदोंमोन आरोखि गतिके देवी दुर्गानि फुजाया बिनिफ्राय जाबाय बिनि उनाव सोनाब भारत बा दक्षिण भारतथिं ओमफ्राय मा फालियो दा दुर्गा फुजाखौ फालिलाय बिसोरो माखौ रावण बध रामखौसो गावथारगोन नै मा रात्रि दं आं बेफोरखौ इसिबां माने अध्ययनबो खालामा जोंनि गोबां अध्ययन खालामग्रा मानसिफोर दं बिसोर मोनथिगोन बै दा माबा माबि रात्रि सोलिबाय थायाखै होनबा दुर्गा फुजाया फ्राय नोङो 10-15 दिन सोलियो आरो लास्टआव दा रावण बध जागोन खोलाफोरना खिन्थु जोंनि आसाम आरो वेस्ट बेंगला दुर्गा देवीखौनो डाइरेक्ट आरो बिसोरो रामखौसो डाइरेक्ट राम आरो ब्रह्मा ओमफ्राय पारपासा बेनो अयनाय अत्याचार गाज्रि जिबिल बेखौ ध्वंस खालामनाय बे फुजानि मिनिङा थिग बे रोखोमनि जोंहा दा बाथौआव अर्थजरा गुरु दं आरो माखासे जोंनि मानसिफ्रा फोथायनाय देब देबी माखासे थाबाय खिन्थु बेखौ जोंहा फुजिनायनि दिन तारिख गैया आरो मानो मा कारनाव जों एक्सट्रायै फुजिनांगौ बेबो जोंनाव दा गैफेरा खिन्थु जिहेतु आगोलनिफ्राय सोलिबोबाय लोखिखौ फुजा होनाय नै जोंना लोखि फुजा दा दुर्गा फुजा थुगि लायै थांगासिनो दं मैया दाख्लैनिफ्राय जेनेबा गासिबो मोनसे फोथायनाय जों जेब्लानिफ्राय एवारनेस प्रग्राम लाबोदों बिनि सिगांनिफ्राय होबोदों ओंखायनो बेखौसो जोङो खामाबा जाया होननानै जोंनि गोसोआव साननाय दा जों जुदि बेफोर जिनिसजों जोंनिखौ लांनांगौब्ला जोङो मा खालामनांगोन माखासे सिस्टेम दा आं बायदों नैथि मंगलबार जिथु माग दाननि जों आफा बोराइ बाथौखौ बाथौ फुजा जों जि होयो बे खालि जोंबो बाथौ फोरबोआव
बिमा लोखिनि नामै बयबो थुगि माइ माइरं लांनांगौ बावहैनांगौ आरो बेखौनो लाबोनानै जोंनि बाख्रियाव दोनो ना इसिं न'आव दोनो ना मा न'आव होनो जोंहा जेराव लोखिखौ थानांगौ होनदों बे जायगायाव जोंहाबो दोनफैनाय सिस्टेमखौ खालामनांगौ खारन जोंनि बे फोरबोनि लजिकआबो बेनो जे आफा इसोरा जोंनो होदों आफा बोराइ बाथौआ गासैबो बेनि थाखाय जों बेनो होफिनदों आरो इयुनाव जाहाथे जोंखौ मायै दैयै खामहरो बेनि थाखाय जों आशीर्बाद बिदों नैथि मंगलबार गोथार बाथौ साना होमबा आशीर्बाद बिदोंबा नों मा आशीर्बाद लानानै फैदों दा बिनिफ्राय माबा मोनसे दं आशीर्बाद बे आशीर्बादा जोंनि माइरं माइयानो जाया होमबा जे बेवहाय जोङो प्रार्थना खालामखांनायनि उनाव प्रेयार खालामखांनायनि उनाव आरज गाबखांनायनि उनाव मोनसे सम थायोब्ला बेवहाय भगबाना आशीर्बाद होयो आरो बेखौ नों लाबानो नाजावबानो नोङो सक्ति मोनो दा बेबायदि माखासे जिनिसफोरखौ जोङो खालामनांगोन मन्थ्रिफोर बायदि जाहैबाय बिसोरो जोंनि बाथौ बोराइया चिफ मिनिस्टार बा प्राइम मिनिस्टार माइनाव बोराइ बुरैनिफ्राय लानानै आरम्भ माखासे जाहैबाय मिनिस्टारफोर दा आफा बोराइ बाथौनो बुङोब्ला मा बुंगोन मोनजाथारला माथो मावबाबो दांबाबो हे आफा बोराइ बाथौ एसे नायहरदो मालाबा दायफोरदो मावबायबा गोरोन्थि मावफ्लांबायबा आंखौ खेमा होदो मा होनगोन आफा बोराइ बाथौआ लोखिनाव थांदोब्रा लोखिजों बेनोसो दायथ' होदों नालाय लोखिनो हरगोन लोखिनाव थांनानै नों गाबख' हैनांगोन होमबासो लोखिया नोंनो